बे फुंबिलि समावहाय आङो बड'लेण्ड बुब्लि आरो जोंनि दुलाराय बर'फोरनि बाथौ सिबियारिफोरनिसिम आङो बे समाव खुलुमनाय जासियो। दा जोङो नैबे जोंनि महनपुर गामिनि जे जोंहा मोनसे खेराइ फोरबो दङ, बे खेराइ फोरबोआ बोसोरै जोंहा माग दानाव होनाय जायो। बेनो जाहैबाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि जे मोनसे गोदोनिफ्राय सोलिबोनाय खेराइ फोरबोखौ जोङो सम लायै सम मोनफ्रोमबो गामियाव बाथौ सिबियारिफ्रा होनाय जायो। बेनो जाहैबाय जोंनि आसार खान्थि रायजो जानाय हारिमु कृष्टि कलाफोरखौ बे खेराइनि गेजेरजों देवसिगिरिया मोनफा मोनफा जोंनो फोरमायथिनानै होयो। बेफोर फोरमायथिनायनि गेजेरजों जोङो गामियाव आलो गोजोन रायजो जानायनि माखासे सुजुग सुबिदाखौ मोननाय जायो। बेखायनो बे फुंबिलि समावहाय आङो साफ्रोमबो जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ जाहाथे जोंनि बे खेराइ फोरबोखौ बुलियानो जा बिबारानो जा जेखि नेम निथिजों खेराइ फोरबो होआ मानो जाहाथे जोंनि बर'फोरनि माखासे फोरबोफ्रा थालाङो। बिनि थाखाय आङो दिनैनि बे जोंनि महनपुर गामिनि जे जोंहा मोनसे बाथौ सिबियारि आफादजों दैदेनजानाय बिबारजों खेराइ होनाय नेमखान्थिखौ गोदोनिफ्रायनो होबोगासिनो दङ आरो होलांबाय थागोन। बेखायनो दिनै जोङो बोराइ बाथौखौ बर'फोरनि मोनसे गोथार धोरोम हिसाबै नाजावनानै लाबाय जेब्ला जोंनि गासै बे बर' माहारिया जोंनि बे धोरोमखौ जाहाथे भारत सरकारनि मोनसे आवथायाव गनायजानाय धोरोम हिसाबै जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा दिल्ली दरबाराव थांनानै भारत गभर्नमेन्टखौ नारसिननानै जाहाथे जोङो बाथौइज्म लिरनो मोननायनि मोन्थायफोरखौ जोंनो सरकारा गनायथि होयो। बेखौनो आङो दिनैहाय आफा बोराइ बाथौनि खेराइ फोरबोनि गेजेरजों जोङो दुलाराय बाथौ सिबियारिफोरखौ जाहाथे जोङो सांग्रांथि जानानै जोंनि बाथौ धोरोमखौ मोजाङै मोजां साबना हामना खालामनो थाखाय आङो खावलायनाय जाहैबाय। सानबेसे बे बाथौ खेराइ फोरबोखौ सानबेसे लानाय हाबाफारिनि गेजेरजों फोजोबनाय जायो? बाथौनि बे खेराइ फोरबोखौ जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्राय जागायजेननानै सम लायै सम बबेबा बोसोराव दिनफोरखौ नायनानै सानथाम आरो साननै एबा बेखौ सानसे हर ससेनि गेजेराव फोजोबनाय जायो। आथिखालाव गोबां लाइमोनफोरा जे बाथौ खेराइ फोरबोआव बाहागो लानाय नुनो मोना, बे समाव मा बुंनो सानो? दानि नैबे बिगियान मुगायाव गासैबो जोंहा ससियेल मिडियाजों जगाजग थानायलाय बांसिन दानि लाइमोनफ्रा धोरोमनि फोरबोफ्राव बाहागो लानायखौ जोङो खम नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंनि माखासे बाथौ सिबियारिफोरनि दैदेनगिरिफ्रा आरो गारजेनफ्रा लाइमोनफोरखौ गावसोरजों समानै लांफानो अबहेला जानायाव मोनसे आथिखालनि लाइमोनफ्रा खेराइ फोरबो आरो दमासि फोरबो बैसागु फोरबोफ्राव खम बिबांनि बाहागो लानाय नुनो मोनो। बेखायनो आङो साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जेसेबांनाखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनहा उन्दै समनिफ्राय धोरोमजों लोब्बा जुदि लाखिनानै मोनफ्रोमबो आसार बिसाराव नांथाबनानै जुदि सोलिलांनो हायो बिथांमोननि इयुन थांनानै थानाय जिउ राहाया मोजां गोजों जालाङो होननानै जोङो आन्दाज खालामनो हायो। गुबुन गुबुन जायगाफोराव बाथौ धोरोमनि सोमोन्दै उन्दै उन्दै गथ'साफोरखौ लाना मोनसे बावबादा खालामो, नाथाय नोंथांमोननि गामियावबो बेफोरबायदि हाबाफारि लादों नामा? जोंनि गामियाव बे जोंनि महनपुर गामियाव जोङो सम सम लाइमोनफोरखौ लानानै जोङो बेलासि समाव फोथाराव माखासे धोरोमनि आलासना खालामनाय जायो। लोगोसे जोङो हाबा खेराइफ्रावबो हाबा माखासे मा होनो बेवहाय जोंनि माखासे आसार खान्थिफ्राव जोङो ज' जानाय समावहाय जोङो बे धोरोमनि आलासना खालामनाय जायो। नाथाय बांसिन दानि लाइमोनफ्रा धोरोमनि होनोब्ला एसे बानायनाय एसे सोमजिखाङोखाय आङो दिनैनि बे खेराइ फोरबोनि गेजेरजों जाहाथे साफ्रोमबो जोंनि बर' लाइमोनफ्रा जोंनि बे फोरबोफोरखौ गावनि जाथिनि मोनसे थांनानै थानायनि बेलायाव गोनांथार होननानै नाजावनानै लायो, बेखौ आङो दिनैनि बे खेराइ फोरबोनि गेजेरजों खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।